फेसबुक एकाउन्टखौ बा फेसबुक आइडिखौ माबोरै डिलाइट खालामो। दा नोंथाङाबो नोंनि फेसबुक आइडिखौ पारमानेन्टलि डिलाइट खालामना लानो सानदोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखायनो। दा नोंथांनाबो फेसबुक एकाउन्टआ मोननै मोनथाम दंब्ला, नोंथांनाबो फेक आइडि फेक एकाउन्ट खुलिनाय दंब्ला, नोंथाङा दा बेखौ डिलाइट खालामना लानो सानदोंबा गावनि फेसबुक आइडिखौ अपेन खालामदो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौनि आंथि आइकन होनायाव खनसे क्लिक खालामनानै होदो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे सेटिंनि आइकन नुनो मोनदों, नैबे सेटिंनि आइकनाव खनसे थुनानै होदो। बिनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो नैबे मेटा एकाउन्ट सेन्टाराव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो नैबे अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथांमोना दा बेयाव नुनो मोनदों पार्सनेल डिटेल्स। नैबे पार्सनेल डिटेल्सआव जोङो दा खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो दा नैबे गाहायाव नुनो मोनदों एकाउन्ट अनारशिप एन्ड कन्ट्रल। दा जोङो नैबे अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो दा नैबे अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन डिएक्टिभेशन अर डिलिटसन। नैबे अपसनाव जोङो दा खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव दा नैबेहाय जोंनि फेसबुक आइडिनि नामा श' जागोन। जों दा बेयाव खनसे थुनानै होनांगोन। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनदों डिलाइट एकाउन्ट। दा जोङो नैबे अपसनाव खनसे थुनानै होनांगोन, नैबे गाहायनि डिलाइट एकाउन्ट अपसनाव। बिनि उनाव जोङो नैबे कन्टिनिउआव होनांगोन। दा कन्टिनिउआव होनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव जिखुनु मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामदो, मा रिजननि थाखाय नोंथाङा फेसबुकखौ डिलाइट खालामनो नागिरदों। आं दा फार्स्टनि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै नैबे कन्टिनिउ अपसनाव खनसे थुनानै होनोसै। कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो नै आरो बेबायदि मोनसे अपसन नुबावगोन। दा जोङो नैबेखौबो नैबे कन्टिनिउ अपसनाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव पारमानेन्ट डिलाइट एकाउन्ट नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। दा नोंथाङा नोंथांनि फेसबुकआव जेसेबांनाखि फट', भिडिअ, रिल्स भिडिअ दङ, बेखौ नोंथाङा गोसोबा डाउनलड खालामनानै लाग्रोजोबनो हागोन। बिनि उनाव डिलाइट खालामनो हागोन। आरो दा नोंथाङा डाउनलड खालामलायाब्लाबो डाइरेक्ट डिलाइट अपसनाव होजायो। दा नोंथांमोना बेयाव मोजाङै नायनानै लादो। नै पारमानेन्ट डिलाइट एकाउन्ट, बेयाव सेभ पस्ट इउआर एसिभ, दा डाउनलड इउआर इनफरमेसन नै लोगोफोर। दा जोङो बे डाटाखौ नोंथांनि जेसेबांनाखि रिल्स भिडिअ फट' डाटा दङ, बेखौ जोङो गोसोबा डाउनलड खालामनानै लाफिननो हायो। दा आङो नैबे कन्टिनिउआव होनोसै। दा कन्टिनिउआव होनाय लोगो लोगो नै बेयाव फेसबुक आइडिनि पासवार्ड बियो लोगोफोर। दा आं बेयाव आंनि फेसबुक आइडिनि पासवार्डखौ होनानै लानोसै। दा नोंथाङाबो जुदि गावनि फेसबुक एकाउन्टखौ डिलाइट खालामनोब्ला नोंथाङा नोंथांनि फेसबुक आइडिनि पासवार्डखौ मोनथिनांगोन। बेखौ गोसोआव लानाया मोजां। आरो नोंथाङा जुदि फेसबुक आइडिनि पासवार्डखौ मोनथियाब्ला, आं बिनि अलरेडि फेसबुकनि पासवार्डखौ माबोरै रिकभार खालामो बिनि मोनसे भिडिअ लानानै फैखादों। नोंथांमोना गोसोब्ला नायनो हागोन आंनि बे चेनेलावनो लोगोफोर। दा आं बेयाव आंनि फेसबुक आइडिनि पासवार्डखौ होनानै लानोसै। दा नै आंनाबो बेयाव खनसे रंसो देखायदों। आं दा बेयाव मोजां आंनि फेसबुक आइडिनि पासवार्डखौ होनानै लानोसै। दा बेयाव आङो आंनि फेसबुकनि पासवार्डखौ आरो खनसे मोजां होनानै लाफिननोसै। बिनि उनाव नैबे गाहायनि कन्टिनिउ अपसनाव थुनानै होनोसै। कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो दा नैबेयाव आरो मोनसे नटिस होबावदों कनफार्म पारमानेन्ट एकाउन्ट डिलाइटसन लोगोफोर। नै दा बेयाव मोजां खोन्थाखादों, नोंथाङा जुदि नोंथांनि एकाउन्टखौ डिलाइट खालामबाय, नोंथाङा बेखौ आरो माब्लाबाबो 30 दिननि सिगां दा खुलिफिनसै। जुदि नोंथाङा 30 दिननि सिगां खुलिफिनोब्ला नोंथांनि एकाउन्टआ रिकभार जाफिनगोन। बिनिखायनो नोंथाङा जै एकाउन्टखौ खनसे डिलाइट खालामबाय आरो बेखौ 30 दिननि सिगां मालाबाबो खुलिफिननांला लोगोफोर। नङाबा नोंथांनि एकाउन्टआ डिलाइट जानाय नङा, नोंथांनि एकाउन्टआ फैफिननो हागौ। बिनिखायनो नोंथाङा बेखौ 30 दिन नेथारनांगोन। जुदि नोंथाङा 30 दिन नेनानै खुलिफिनोब्ला नोंथाङा बे एकाउन्टखौ खुलिनो हानाय नंला। दा आंबो आंनि बे एकाउन्टखौ पारमानेन्ट डिलाइट खालामथारनोसै लोगोफोर। आं दा बेखौ डिलाइट एकाउन्टआव थुनानै होनोसै। डिलाइट एकाउन्टआव थुनाय लोगो लोगोनो दसे सम लागोन। दा बेखौ जोङो जेबो खालामनाङा, बिदिनो दोननांगोन। नै दा बेयाव आंना एकाउन्टआ डिलाइट जाबाय लोगोफोर। दा आं बेखौ गोसोबा खुलिफिननो हागोन। दा जोङो बेखौ डिलाइट खालामथारनोब्ला जोङो 30 दिन नेनांगोन, अब्लासो जोंना एकाउन्टआ हारसिंनो डिलाइट जालांगोन लोगोफोर। दा नोंथाङाबो जायफ्रा गावनि फेसबुक एकाउन्टखौ डिलाइट खालामनानै लानो सानदों, बेबायदिनो डिलाइट खालामनानै लाबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो।